आं नैबे चेनेलाव नोंथांमोनखौ बराय हरलायबाय माने खुलुमनाय जासिहरबाय। नै दाख्लैबावैसो जेनेबा साननैसो सिगां आङो मोनसे भिडिअ लाबोदोंमोन माने जुमाय फाग्ला होननायनि आरोना। दा बिथांनि माने फुल डिटेल लाना फैदों आङो। मानसिफोर माने अनसुंथाइ हैदों आरो बिथांनो। जोबोद गोजोननाय थाबाय बिथांमोननिसिम बे भिडिअखौ माने नुनानै बेफोरबायदि नोंसोरो जेनेबा सहाय हैदों अनसुंथाइ हैदों बिनि थाखाय साबायखर बावबाय। थिग बिदिनो सोरबाफोर आरो हैबावगोन जाहाथे। दा बिथाङा माने एसे लोंनायफोरखौ खम खालामनांसिगौ आरोना। बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो अनसुंथाइ हैनाय आरो न'खरावहाय नायबानो बुजिलांजोबगोन आरो नायलांबानो जाबाय। खम्बरावहाय न'खौ इन्जुर बानायना फैनायसै जों मोजांनो ओमफ्राय मोजां खालामना लादो। ओमफ्राय बेखौ लाखिदे बेखौ सासे दंबावो दा नोंसोरो बेखौ माबादो बे मोनसे फिसा ओरै फै ओमफ्राय नैबे मेथाइ दे बेखौ ज' राननानै जादे थाना सुयो ओमफ्राय नै बेवहाय नोंसिनि गस्ला नोंसोरखौ साबा होननायखाय नोंसिनि आब'आथ' बिदि दंसै दा नोंसोरो सेलायलायनाङा दे नोंसोरो गोलैसिनसो दंहैयो उनाव मिलायलायना गानथोंसै बिसोरो गावसोर मिलायना गानबानो जाबाय। जुमाया माबाना होदो बबेया सोलो थोयो जों मोनबा ओमफ्राय बै बाबु गोलैनोहाय मोननै लाबोना फैदों। नैबे बिफां सोलायदो सोलायदो नोंनि सोलायनायनि सम नोङो बेयाव सोलायनो रोङाब्लानो गैले जिबनाव आरो माब्लाबाबो दावगानो हानाय नङा। बाबुनो उन्दैनि दे ओमफ्रायो नैबे गस्लाया एसे देरद्रायनो हागौ नामाथाय होननानैनो जिखुनु जाया नायदो दे। नैबे गस्ला पेन दं दे ओमफ्रायो गस्ला गैया होननायखाय पेन गैया होननायखाय जों लाबोदों दे। ओमफ्राय खाथा गैया होनबाय मा गैया होनबाय खाथा लाबोना होबाय दे। नोंसोर मेथाइ मोनजादोंना मोनजायाखैमोन? मोजां नोंसोरो थोआलाय मिलायना गानदो लांदो माबा नादो। ओमफ्राय बेखौ माबादो नै बिमाया बेखौ लाफैदो। नै बेखौहाय सोमनानैहाय माने मोनायाव सोमनानैहाय बेखौहाय गोथाङै जाबाय एसे दे। ओमफ्राय नैबो नै थाव गोथां दं ओमफ्राय नैबो स्राब दङ दालि ओमफ्राय नै थावबो दं दे क्रिम लाबोनो बावबाय नानि। नों मेथाइ मोनजादोंना मोनजायाखैमोन? साबोन दङ। सिगां मोनजायोना मोनजायामोन? बिदि मोनजायामोन दा? मोजां लेखा फराय दे। साब दङ दुन्दियाखौहाय दोनना लादो दे। अन्थाव बाथाव जानाय फिसाफ्रा जाग्रा फिसाफोरनि एफा अन्थाव बाथाव महर हिनजाव अन्थाव बाथाव महर नङा होमबा? फिसाफोरनि मोखांखौ नायनानै सोलायदो दे। जोंनो जुदि बुजिनो रोंदोंब्ला नोंबो बुजिनांगोन जि मोजां महराव बुंनांगौ जानो। जों जुदि बुजिदोंबा नङा होमबा? जों मालाय मानसियानो दस्रा गामिनि मानसियानो जुदि जों बिसोरखौ अनखांनो रोङो नों सासे बिफा जानो मानो अननो रोङा? अननांगोन न'खरखौ डेभेलप खालामनांगोन दे। जोङो जेबो बुस्थु लाबोनो हायासै बेखौ जा गस्ला गैया होननायखाय गस्ला लाबोबाय खाथा गैया होननायखाय खाथा लाबोबाय थाव जाग्रा मोदोमाव फुनग्रा लाबोबाय दालि लाबोबाय बुट लाबोबाय ओमफ्राय माइरं लाबोबाय। माबादि जों थांनोसै उनाव खबर लाबाय थागोन खिन्थु बिदि माबाफ्रा आखलफ्रा एसे सोलायनोहाय नाजानोसै ना। नानि खुसि मोनदों दा खुस्ला गोदान मोननानै? नानि ओरैनो हौ दे जारौ गथ'फ्रा दे नांलायदे थाथ'लायदो होनला। दिनैहाय मोनाबिलि समाव बयनिसिमबो गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोबाय। जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय निसिमा आनसलिकनि सिङाव थानाय डिमासा दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै मैया दाख्लैनिफ्रायनो जे गोसारबाय थानाय